이제 사진 됐어. मोजां नुदों जों इदि खाथियाव नुफेराखैमोन ना फैबाबो गान्दाफोरखौलाय औ मिथिनाय बायदि दं होननानै गारना हरनायबानो जागौमोन ना इयो अन्थाव बाथावनो ओइखौ नायनाय मायाव बाना दङ ओमफ्राय बिखुङा मानो इदि इनिया नायलाय बिखुंखौ हा सारबाय थायो अ हाला हरोना गरम मोनबाथाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो थांनो ओंखारदों ओइसो होनलायलांबाय आङो जितु जोंनि एनिभार्सारिनि माबा केक हाहैदोंमोन ना जों केक काट खालामदोंमोन ना बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दंखायो जानो हागौ ओमफ्राय बे जायगायावनो दिनैहाय जों थांफिननो नागिरदों जोंनि आइखौ जोङो माने सानजौफुनि जानायनि थाखाय लांनो नागिरदों आरोना जोंल' खालि बेराय जाबाय थाबा जायाना ओमफ्रायो जोङो आइखौबो लांनो नागिरबाय दिनैहाय ओमफ्राय बेखौ माने आंनि जितु बोराय बे गोसोखांबाय आरो माखौ दिनैहाय जों लाङैथौ जायगाखौबो एसे बेरायहोनोसै बेरायथावथावबो जागोन ओमफ्रायो सानजौफुनि जानायनि थाखायबो माखौ लांनोसै इदि होननानै माने लोगो लाबाय आरो आंनि बोराया आंथ' आरो थाङालासिनो थाखाया स' आं दायो ओंखारदों ओमफ्राय आइयाबो ओंखारदों आरो आंनि बोरायाबो ओंखारगासिनो दङ जोङो दायो थांनो नागिरदों स' नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ र' थांसै दायो नै माजो जि समायदों आंहानि दख'नाया नै ओमफ्राय सासेया नै थांनोसै दायो दिनैसो इमान खाथियाव नुदों आङो नङाबा फैबाबो खाथियाव नुबाङामोन ना हाग्रा जादोंना इयो र' ओंखारनि र'लाय इमान गेदेर नै लोगोफोर मैदेरा खोमाया जि गेदेरखा नामा ना मा खोमाया इमान गेदेर ओमफ्राय इमान गोफारखौनो जादो इयो इ हाग्रायाथ' बिराद गोफारलै उखैदो आरो इखौ ना ओंखाम इसोरनाथ' आदारा हाग्रायानो नालाय दाउस्रिया गाखोलायदो बिखुङाव नायलाय गिदो खोमा नामा खाथियाव नायनायखाय मानसिफोरा जों इदि खाथियाव नुफेराखैमोन ना फैबाबो गान्दाफोरखौलाय औ मिथिनाय बायदि दं होननानै गारना हरनायबानो जागौमोन ना इयो अन्थाव बाथावनो ओइखौ नायनाय मायाव बाना दङ ओमफ्राय बिखुङा मानो इदि इनिया नायलाय बिखुंखौ हा सारबाय थायो अ हाला हरोना गरम मोनबाथाय मोनफैबाय नै जोङो खोमसि नुदोंनायसै थांगासिनो दायो गोजौआवहा जायगाखौ जि साफा नुयो ना मा नायलाय खोमसि नुदो एसे माना दायो मोनफैनानै दायो जोङो मा अर्डार खालामखो पनिर मासरुम मा अर्डार खालामखोथाय हासबेन्डआ बोराया ओमफ्रायो नै मायाबो जिरायबाय जानोसै दायो दसे नेथ'नोसै मोनफैथ'वाखै जों खनसे मा होनो एनिभार्सारियाव इयावनो केक काट खालामफैदोंमोन ना नोंथांमोना सोरबा गोसोआव दं जानो हागौ मोजां नाङो आरोना माबा मोनसे इयाव जानो फैनानै स्वाद नाङो ना मोनसे टेस्ट एकदमबारे न'निखौ बेसे जानो आरोना आरो जोंथ' बांसिनानो आलासि उलासिबो जाहैबाय थानाय जायो जोंथ' बांसिनानो बेरायबाय थानाय जाखायो नालाय ओमफ्राय मायाथ' आरो बारा बिदि हारसिं थाङाना थांबाथ' आं थाङो माजो लोगोआव ओमफ्राय जों बिदि जमा थांखायो ओमफ्राय दिनैहाय जों माने आंनि बोरायानो गोसोखांग्रोदों आरोना माखौ सानजौफुनि जानायनि थाखाय लांनोथौ जोंहा होननानै ओमफ्राय दा नै मायाबो रेडि जानानै फैबाय आरो
दा लाबोथोंसै ओमफ्राय आङो गस्लाखौ सेबा गारा गानबायनि एसे हलं हलं जादों खोमा ना दाखालि लाबोनाया आखाया एसे गिदिर जादों आखाया एसे माने सुसेबनांगोन होनबाय दं आरो बेयो खिन्थु थेवबो जेबो नङा जाहैगोन आखाया बिदिनो लुज गानो नोंखौबो इजो साजिदो मोजां नुदो गुफुर गाननांगौमोन एसे औ गुफुरा साजिगौमोन ना इलाय माया मिथिगोन ना मा कालारजों साजिगोन सेक नायनायखौ लाफाखां गुफुरा सेक नांबालाय गुफुर गाननायबा मोजां नुगौमोन खायना होबाय माबाना मासरुम नायो inilah ini yes Kamu sudah ada pon tidak? Nggak ada. Paneer, shahi paneer na? Masuk. Saya dah belum. Siya bukan naman eh. Dala ko nang masuk ke. Apa? Dahil nang basag. Ano ko naman ano? Sumpian na yun. Jangan. Siya. Paneer, oमफ्राय नैबे मासरुम Ya ada. जानोसै टेस्टि ना Masuk mozancin ada. मासरुमा मोजांसिन जादों Ini moनसे लाबनाय बालुखौ सोजागोन पनिरा मोनसे आलुखौ सानै दं औ
आंहा जाखांबाय नै खिनिया थाबाय जानाय थानाय मोनाबिलिबो नाखो मोनाब्लिबायथ' र' हराव जायाबाबो जासिगोन नामा आथिया गैला थांबाय फाय लाबाय गासिबो माबाया दै बथला लांबाय मा थ' बेनिफ्राय जायगाखौ नाहरनोबा मा एरियाखौ नैनिफ्राय बरिया नुयो ओइथिंजानिफ्रायथ' गाहायाव नाहर कि धुनिया नुयो नामा नैथिंजा नाहर मा नैथिंजा नाहर कि बरिया नुयो ना दाबो फैला खोमसि जाबाय सान खोमसि जायाखै फैनाय नों एटेमप्टसो माबाजों होफै केसजों सासे आं नांगोन थ' थां माखौ बेरायनो नालाय ए नोंबो फैदो आंबो बिदिनो गोजासै जा सब थ' पुरा बेरायहोबाय दिनै माखो माइसा मोदोमदो मोदोमदों माइसा जाबथु जाबथु बारो थारमाने नै धुनिया सं जाबथु जाबथु फैद' इमान धुनिया बिबार बबेयाव मोनो खालाय मोदोमदो जिरायबाथाय माबा नांगोन ना माबा हांगारनांगोन दायो थांनो ओंखारबाय जोङो न'आवहा स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो